खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामनि मोनब्रै जिल्लाखौ दाफिनबाय। रायजोआव गुबुन लामा जाब्रबथायाव 9 सुबुंनि जिउ खहा। खुमथायनि एमएलए मृणाल शइकियाया मासि नागारनो थियारि। मादुराइआव पुनालुर मादुराइ एक्सप्रेस ट्रेनाव अर खामदों। क'क्राझार सोरखारि मडेल स्कुलाव बेन्च आरो डेस्कनि आंखाल। महात्मा गान्धीनि बेरेखायै बिबुंथि होनायनि दायाव सिलचरनि सासे खौरांगिरिया खाजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मोनब्रै जिल्लाखौ दाफिनबाय। बिश्वनाथ, हजाई, तामुलपुर आरो बजालिया आबुं जिल्लानि मान मोनफिनबाय। शुक्रबारखालि आसाम सोरखारनि केबिनेट मेल खुंनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला गोदानै दाफिननाय मोनब्रै जिल्लानि सिमाया सोलाय-सोल' जागोन। बिधान सभा बियाब बायदियै गोदान जिल्लानि सिमा थि खालामगोन। मख'नो गोनांदि गोजाम जिल्लानि सिमाखौ सोलाय-सोल' खालामनानै गोदान बियाब दाफामनाय बायदियै मोनब्रै जिल्लाखौ दानाय जागोन। बिश्वनाथ, गहपुर, बिहाली बियाबखौ लानानै बिश्वनाथ जिल्लाखौ दागोन। तामुलपुर आरो गरेस्वर बियाबखौ लानानै तामुलपुर जिल्ला, भबानिपुर, सरबक आरो बजालि बियाबखौ लानानै बजालि जिल्ला दानाय जागोन। बेबायदिनो मानसावगारियाव हजाई जिल्लानि सिमायाबो सोलाय-सोल' जागोन। मख'नो गोनांदि मैया जालांनाय आसाम सोरखारनि 100थि केबिनेट मेलाव रायजोनि गासैबो महकुमाखौ दाननाय जायो। बेनि सोलाय रायजोआव गासै मोन 81 लेङाइ जिल्ला एबा साब डिस्ट्रिक्ट दानाय जादों। दानिफ्राय आसामाव महकुमाया मोनसे जारिमिनल' जानानै थाबाय। रिपर्ट बायदिब्ला कामरुप नोगोरमा जिल्लायाव गासै मोनब्रै लेङाइ जिल्ला थागोन। बेफोर जादों दिसपुर, डिमरिया, निउ गुवाहाटी आरो जालुकबारी। कामरुप नोगोरमा जिल्लायावबो रायजोनि गेजेराव बांसिन लेङाइ जिल्ला थागोन। गासैबो जिल्लायाव मोनस्नि बांसिन लेङाइ जिल्ला थागोन। गासैबो लेङाइ जिल्लायाव खुंथायनि गाहाय बिबानगिरि महरै साफा लेङाइ जिल्ला बेंगिरि एबा एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कमिशनार थागोन। महकुमा बेंगिरि आरो सार्कल अफिसारफोरबो थागोन। नाथाय खुंथायनि गोहोआ साब डिस्ट्रिक्टआव थागोन। मख'नो गोनांदि फैगौ 2024 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'निफ्राय गोहोम गोग्लैगोन बे गोदान राहाया। रायजोनि गुबुन जायगायाव दिनै गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाय खौरां मोन्दों। गुबुन मोननै जायगायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै 9 सुबुङा जिउ गोमादों। गिबि जाब्रबथायनि खौराङा कामरुप जिल्लानि सांसारिनिफ्राय फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय मंगलदै फारसे बाइकजों थांबाय थानाय समावनो सांसारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। बे जाब्रबथायाव जासमत आली आरो जयथान बेवा मुंनि 2 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव पुलिस बिफाना बै 2 सुबुंनि सह'खौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो। ओरैहाय बेबायदि रोखोमसे जाब्रबथाया डिमा हासाव जिल्लायावबो जादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव बाइकजों फैनाय 2 सुबुङा गंसे डाम्पारजों सौग्रावनानै जाथायसालियावनो जिउ गोमायो। उमरांसु लंका लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 सुबुंखौ सिनायनो हानाय जायाखैमोन। धुबुरी जिल्लायावबो दिनै गंसे बलेर' आरो इ-रिक्सानि गेजेराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। गौरीपुरनि आलमगन्ज साखाथियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला जोबोद गोख्रैथिजों फैनाय बलेर' गारिया इ-रिक्साखौ सौख्रेबदों। बे जाथायाव 4 आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। गावनि मासि नागारनो थियारि बिजेपि एमएलए मृणाल शइकियाया। गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय खुमथाय बिधान सभानि एमएलए मृणाल शइकियाया फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि समाव एमएलए मासि नागारगोन होननानै फोसावदों। गांसे लाइजामनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों मृणाल शइकियाया। नाथाय मासि एंगारनायनि थाखाय मोनसे सर्त एबा चेलेन्ज होदों एमएलएआ। बे सर्तआनो जादों 2024 मायथाइनि लकसभा
सभा बिसायख'थियाव कंग्रेसआ आसामाव मोन 9 मासि देरहानो हायोब्ला खुंथायनि एमएलए मृणाल शइकियाया मासि नागारगोन। मख'नो गोनांथि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै हादरजों लोगोसे आसामावबो राजखान्थिनि गोख्रों बार बारनो लाबाय। खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिखौ फेजेननो थाखाय हादरारि थाखोआव हेंथा दोलोफोरा जेरैबायदि खौसे जादों बेबायदिनो आसामावबो एआइइउडिएफ दोलोखौ नागारनानै गासैबो हेंथा दोलोआनो खौसे जादों। बेनि गेजेरावनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव कंग्रेसआ आसामनि मोन 14 मासिनि गेजेराव मोन 9 मासिखौनो देरहागोन होननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भूपेन बराया दाबि खालामदोंमोन। भूपेन बरानि बे बानबुंथिनि फिननाय होनानै कंग्रेसआ मोन 9 मासि देरहायोब्ला मासि नागारगोन होननानै फोसावदों बिजेपि एमएलए मृणाल शइकियाया। उड़िसानि बालासर ट्रेन जाथायनि उनाव बे खेबाव तामिलनाडुनि मादुराइ रेल स्टेशनाव इन्डियान रेलवेनि हान्थियारि ट्रेन नम्बर 16730 पुनालुर मादुराइ एक्सप्रेस ट्रेनाव गिख्रंथाव अर खामदों। मादुराइ जिल्लानि जिल्ला बेंगिरि एम.एस. संगीताया मिथिहोनाय बायदिब्ला जाथाय जानाय ट्रेननि दाब्बायाव उत्तर प्रदेशनिफ्राय थांनाय माखासे धोरोमारि हान्थियारिफोरा हान्थिदोंमोन। बिसोरनिनो सा 10 जिउ खहा जादों आरो सा 20 जोखोम जादों। आथिखालाव जोखोम जानाय हान्थियारिफोरखौ मादुराइनि राजाजी सोरखारि हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनबाय होननानै फोसावबावदों। ओजोंहाय बे अर खामनाय जाथायनि सायाव खोलायारि रेलवेनि सिपिआरअ बि गगानेशनआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि ट्रेनाव हान्थिनाय माखासे हान्थियारिफोरा सिखावै नागरकइल जंक्शननिफ्राय गेस सिलिन्डार गंसे स्रोदै दोनखोमादोंमोन आरो सनिबार खालि फुंनि 5:30 रिंगायाव साहा फुदुंनो गेसखौ अन खालामनायावनो हरखाबै गेस सिलिन्डारा बेफ्रुनानै दाब्बायाव अर खामदों। बेनि सायाव रेल बिफाना गोख्रों नायबिजिरनो बिथोन होबाय होननानै मिथिहोबावदों। बिटिआरनि उथुमाय क'क्राझाराव थानाय सोरखारि मडेल स्कुलाव बेन्च डेस्कनि आंखाल नुजादों। फरायसाफोरनो जिरायहोनो बेन्च डेस्कनि आंखाला थांनाय बोसोरथामनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। जाहोनाव फरायसाफोरनो थोजासे सोलोंथाइ होनो हायाखै फरायसालिनि गोरायुङा। फरायसाफोरनि दिथागिरि रंजालु ब्रह्म आरो मन्जु नार्जारिमोना मिथिहोनाय बायदिब्ला आथिखालाव थाखो 1 निफ्राय थाखो 3 सिम सानसे आरो गुबुन सानसेयाव थाखो 6 निफ्राय थाखो 8 सिम सानफा साफा बारखावनानैसो फरायसाफोरखौ क्लास लानांदों। जायनि जाहोनाव क'क्राझार सोरखारि मडेल स्कुलाव फरायनाय फरायसाफोरा बोसोरनि 50% क्लास मोनगासिनो। बेनिखायनो सोरखारा बेनि सायाव थाबैनो नांगौ बायदि राहा लानानै फरायसाफोरनि थाखाय थोजासे बेन्च डेस्कनि आंखालफोरखौ सुफुंनांगौ होननानै दाबि खालामदों फरायसाफोरनि दिथागिरिफोरा। बराक सेरफांनि काछार जिल्लानि सदर सिलचर नोगोराव पुलिसआ सासे बेंगलि खौरांलाइनि बारग' सुजुगिरिखौ शुक्रबारखालि एरेस्ट खालामदों। थांनाय 14 आगस्त 2023 खालि मोनसे हाबाफारियाव महात्मा गान्धीनि थाखायनो दिनै भारतनि सुबुं सानखोआ गोबांद्राय जादों होननानै बिबुंथि होदोंमोन खौरांगिरिया। अदेबानि उननि समाव जामिनाव नागारफिननाय जादों होननानै एसआइ फारुक हुसेना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 18 आगस्त 2023 खालि कंग्रेसनि दैदेनगिरि शामसुद्दीन बरलस्कर होननाय सासे सुबुङा हाइलाकान्दि सदर थानायाव एफआइआर होदोंमोन खौरांगिरिनि हेंथायै। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।